दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लाया दिनै नोंथांमोनखौ लिंनानै मोनसे प्रेस मिट होनांगौनि जों बाध्य जादों। मैया जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगिरि आफादगिरिया दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे लकसभा बिसायख'थियाव मानि थाखाय बाहागो लादों आरो बिनि आन्दोआव मा जोङो थांखि लादों बेफोर गासै बाथ्राफोरखौ लानानै रायजो राजानियाव फोरमायनांगौ निस्सय दङ होननानै बेखौ मोनदांथिनानै मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों रायजो राजाफोरनिसिम फोरमायनाय जादोंमोन। बेखौनो लानानै मैया कास्टम बसुमतारी बिथाङा गलाघाटनि जोंनि बिटिआरआव आथिखाल हाग्रामा महिलारिजों माबा मोनसे एग्रिमेन्ट जानानै दिनै सैमा गोब्राब बायदि बुखिलाबायबाय थानायखौ जों नुदों, ससियेल मिडियाफोराव नुदों। दा बेखौनो लानानै जोङो दुखु फोरमायदों। बिथांनि बैफोर बाथ्राफोरखौ लानानै जों कन्डेम खालामदों। दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेबायदि गाज्रि सोंखारिनाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगिरि आफादगिरिखौ सोरनिबा पकेटाव थांना थानाय बेफोर बाथ्राफोरखौ जोङो मालाबाबो हयज' खालामनो जों हायाखै आरो हानाय नङा। खारन दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो रावनिबो पकेटाव थानानै खामानि मावाखै। जोङो हदायबो बर' रायजो राजानि उन्नतिनि, बर' रायजो राजानि जि इसु, बड'फाया जि मोनसे सिमांखौ जों बर' रायजो राजाफोरनो नुहोनानै गालांबाय, बे सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय जोङो खामानि मावबाय थादों आरो बेयाव रावनिबो पकेटाव हाबना थानायनि बाथ्रा गैया। बिथाङा बुंदों जे माने जोंनि ओनसोलाव बिटिआरआव डेभेलपमेन्ट नांगौ, डेभेलपमेन्टनि थाखाय माने बिपिएफनो भट होनांगौ, सोरनोबा भट होनांगौ, आमुखानो भट होनांगौ, गोबां बेबायदि बाथ्राखौ बुंदों। खिन्थु दिनै जों बुंगोन बर' रायजो राजाफ्रा मालाबाबो अकल डेभेलपमेन्टखौ लानानै जोङो भट होबोआखै। बर' रायजो राजाफ्रा दिनैसिमहालागै हदायबो डेभेलपमेन्टजों लोगोसे बर'नि जिखिनि इसुफोर, जोंहा बड'फाया जि मोनसे सिमां नुहोलांनाय, बर' रायजो राजाफ्रा जि मोनसे बर'फोरनि थाखाय गेरेमसा हारि दानाय, बर'फोरनि थाखाय मोनसे आलादा मोनसे खुंथाइ नागिरनाय, रायजो दाबिनायनि थाखाय बेफोर गासै इसुफोरखौ लानानैसो दिनैसिमहालागै बर'फ्रा भट होबोबाय थादों आरो फैबाय थानाय समफ्रावबो जोंनि थांखिसिम मोनहैयागौमानि बर' रायजो राजाफ्रा अकल डेभेलपमेन्टल' नङा, जोङो गासै बर'नि इसुफोरखौ समाधान खालामनायनि थाखाय भट होगोन। दिनै बिथाङा बुंदों गोदानै बिटिआरआव फैनाय मानसि, दिनै 17 बोसोर बिपिएफआ माने खुंलांबाय, बे 17 बोसोराव बेसेबां मा दुर्निति खालामदों खालामाखै जों बिटिआर बाखि बा बै समनि बिटिसि बाखिनि मानसिफोरनियाव दङसै। आरो बेखौ बिथाङा दिनै गोदानै फैनानै जे डेभेलपमेन्ट खालामगोन, आमुक खालामगोन, थुमुक खालामगोन होननायाव रावबो गोजावनाय नङा। आरो बिथाङा बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंनाया खोब माने थिग जायाखै। दिनै बिथांमोना बुंदों एबसुनि डिस्ट्रिक्ट कमिटिनि, आनसलिक कमिटिनि साफ्रोमबो गावसोरजों फन रायज्लायदों, रावबो माने दिलीप सैखियानि थाखाय बा एनडिएनि बिजाथिनि थाखाय भट होआ बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों। खिन्थु बेबायदि कुनु रावबो डिस्ट्रिक्टनि, आनसलिकनि रावबो गुबुनजों बेबायदि जुगाजुग जानाय दिनैसिम गैया। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों हदायबो दुलाराय बर' फरायसा आफादा जाय थांखिखौ मिरु हिसाबै लादों बेखौ जिल्ला आरो आनसलिकआ आखरे आखरे पालन खालामनो थाखाय जों आवगायो, आगान होयो आरो बेयाव बिनि हेंथायै थांनाय गुबुन जेबो खोथा गैया। दा बिथांनि बे खोथाफ्रा खोब माने मिसा। दिनै बिथांमोना बुंनो नागिरदों जे माने एकदम जोंनिनो बर'नि फिसा दिनै बिजाथि थासेयाव मानो गुबुन हारिनो भट होनो नागिरदों, बेफोर बाथ्राफोरखौ बिथाङा बुंदों। खिन्थु कास्टम बसुमतारी फंबाय, नोंथाङा गलाघाटआव थानानै नैबे बड'लेण्ड ओनसोलाव आथिखाल आरो बिनि सिगां समफोराव मा जालांदों मा जालाङाखै, सोर बेसेबां बर', सोर बेसेबां मा हारिनि, बेखौ नोंथाङा मा मिथिनो? बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनायनि सिगां नोंथाङा दिनै हाग्रामाजों पलिटिक्सआव हाबनायनि सिगां बेफोर गासै बाथ्राफोरखौ बिजिरना नायनाया गाहाममोन। जे नोंथाङा माने जायखौ बर' होननानै दिनै एकदम एस्टाब्लिश खालामनो नागिरदों, बै बेक्तिया बर'नि बेसांसिमहालागै थैदोङो, बै बेक्तिया बर'फोरनि थाखाय बेसेबां माने खामानि मावखो, बेखौ नोंथाङा थिग बिजिरनानै नायगिरनाया गाहाममोन। दा दिनै जों बिथांनि हिस्ट्रिखौ नायदों, जों नायोब्ला नुनो मोनगोन 1974 मायथाइयाव जिथिया बर'फोरनि गेजेराव मोनसे रिभलिउसन फैदों जे जोङो स्कुलफोराव जोंनि माने फरायसाफ्रा दख'ना गाननांगौ, माने फालि लानांगौ,
बेफोर बाथ्रा बिनि थाखाय जि मोनसे रिभलिउसन खालामदोंमोन बै समाव बर' माने जोंनि फरायसाफोरनि दख'ना खुना होगोन नागिरग्राया सोर बै समाव जोंनि बर'फोरनि माने फरायसाफोरखौ दख'ना गाननानै थाङोब्ला फरायसालियाव हाबनायनिफ्राय बन्द खालामनो नागिरग्राया सोरमोन दा बेफोर बाथ्राफोरखौ नोंथाङा मोजाङै मिन्थिग्रोनानै बाथ्राफोरखौ बुंनाया मोजां सोरखौबा माने नों समर्थन होनाया मोजां दा दिनै नंबां जाबां बहानिफ्रायबा फैब्रबनानै धुमखिथु बिदै फैब्रबनानै जोंनि नैबे ओनसोलाव सोरखौबा नंथारिखौनो बर' माबा माबि होननानै नों बिबिरबां मोनसे थासारि खालामनो नागिरनाया बे मोजां जायाखै नोंथाङा बेसेबां माने थाखानि मोनसे एग्रिमेन्ट जानानै हायार नोंथाङा गाफैबाय थादों बेखौ जों मिन्थिगौ दा बेखौ लानानै नोंथाङा सोरनिबा फैसा लानानै दिनै केम्पेइन खालामथिंदों सैमा गोबोर बायदि बुखिबाय थादों होननानै दुलाराय बर' फरायसा आफादाबो जे सोरनिबा थाखा फैसाजों बायजागोन बे मालाबाबो नङा नोंथाङा एबसुनि सासे बिबानगिरिमोन मोनसे समाव दा बै समावबो नोंथाङा मिन्थिगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा थाखानि थाखाय खामानि मावो ना जाथिनि थाखाय खामानि मावो जों अरायबो जाथिनि इसुखौ समाधान खालामनांगौनि थाखाय खामानि मावबोबाय थादों आरो नोंथां कास्तम बसुमतारी फंबाया दिनै ओरैबायदि मोनसे माने पातला गोसोनि माने सनसल गोसोनि मानसि बेखौ आरो रावबो बुजिनो बाखि गैला जे नोंथाङा जायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो गावनि बिबानखौनो फोजोबग'नो हायाखिसै दा बिबानखौ नागारनानै थांनांबाय दा बेबायदि हेन मानसिया दिनै बेयाव जातिनि बाथ्रा माबा माबि बाथ्रा बुंनानै माने थासारिखौ गुलुं गुजुं खालामनांगौ नोंहा खुनु मोन्थाय गैया नोंथाङा नोंथांनि बायदि जेरै नों सोलिबाय था खिन्थु बर' रायजो राजाफोरखौ बेबायदि मिसलिड खालामनो नागिरनाया बे मोजां जायाखै दा दिनै नोंथांमोनानो नाय सों जाय बेक्तिखौ नोंथांमोना बर' होननानै बुंबाय थादों बिथांखौ नोंथांमोनानो सों जे बिथाङा बर'नि थाखाय मा समाव मा खामानि मावदों बिथाङा जुदि बर'मोनब्ला दिनैसिमहालागै फंसेबो बर' राव बुंफेराखै जों खुनु मोनसे मेल मिटिङाव इभेन खुलुमबाय गोजोन्थों होननाय बिथांनि खुगानिफ्राय राव जों खोनानो मोनाखै मालाबा हनै माने पार्लियामेन्ट जिरायदों सरि एसेम्ब्लियाव जिरायदों जोंनि बर'नि हेंथासो किसुमान जाय माने बाथ्राफोरखौ बुङोब्ला जाय बाथ्राफोरखौ लाबोयोब्ला जोंनि बर'निनो ओंखामनि थुरसिनिफ्राय ओंखामानो गोमालांगोन बेफोरबायदि बाथ्राफोरखौसो बुंनायखौ जों नुबोदों नोंहा खुनु मोन्थाय गैया नोंथाङा नोंथांनि बायदि जेरै नों सोलिबाय था खिन्थु बर' रायजो राजाफोरखौ बेबायदि मिसलिड खालामनो नागिरनाया बे मोजां जायाखै दा दिनै नोंथांमोनानो नाय सों जाय बेक्तिखौ नोंथांमोना बर' होननानै बुंबाय थादों बिथांखौ नोंथांमोनानो सों जे बिथाङा बर'नि थाखाय मा समाव मा खामानि मावदों बिथाङा जुदि बर'मोनब्ला दिनैसिमहालागै फंसेबो बर' राव बुंफेराखै जों खुनु मोनसे मेल मिटिङाव इभेन खुलुमबाय गोजोन्थों होननाय बिथांनि खुगानिफ्राय राव जों खोनानो मोनाखै मालाबा हनै माने पार्लियामेन्ट जिरायदों सरि एसेम्ब्लियाव जिरायदों जोंनि बर'नि हेंथासो किसुमान जाय माने बाथ्राफोरखौ बुङोब्ला जाय बाथ्राफोरखौ लाबोयोब्ला जोंनि बर'निनो ओंखामनि थुरसिनिफ्राय ओंखामानो गोमालांगोन बेफोरबायदि बाथ्राफोरखौसो बुंनायखौ जों नुबोदों दा होमबा बेबायदि बेक्तिया बर'नि थाखाय बेसेबांसिमहालागै खामानि मावगोन बेयाव जोंहा सोंलु दङ नोंथांमोना नाय बिथाङा बे माने थांनाय समफोराव MLA जाबाय मन्त्रि जाबाय बै समाव बर'नि थाखाय मा खामानि मावदों बिथाङा मोनसे खामानि दिन्थि जोंनो बर'नि थाखाय खामानि मावनाय दा जोंहा हिस्ट्रिया बुंगोन जे ओरै सोनाब ओनसोलाव जोंनि उदालगुरि जिल्लानिनो सिङाव थानाय सोनाब ओनसोलाव मोनसे समाव न' बां सावग्लुंजोबजाबाय बैफोरनि आन्दोआव सोरनि आखाइ दङमोन आखाइ गैयामोन बेफोरखौ नोंथाङा नाय जै समाव बर'आ माने आलादा रायजोनि थाखाय सोमावसारदोंमोन बै समाव सोरबा गुबुनजोंसो लोगो लानानै बर'नि आन्दलनखौ थेर बेथेर खालामनो नाजानायाव बिथांमोन माने बायदि बेक्तिनि आखाइ दङमोन गैयामोन बेफोरखौ नोंथांमोना नाय दा बेफोर गासै इसुफोरखौ लानानै जोङो बर' हारिफ्रा बर' रायजो राजाफ्रा मालाबाबो बावगाराखै सोर माने दावखाया दावराय जानो नागिरनाय बेफोरखौ जोङो मालाबाबो बावगाराखै आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा सोरबा गुबुन हारिनि सासे बेक्तिखौ बिजाथिखौ जोङो माने देरहाहोनो थाखाय बा बिनि थाखाय खामानि मावदों होननायाव बेयाव जोंहा आन्दोआव जोंनि इसु दङ मोनसे सुक्ति जालांबाय 2020 मायथाइयाव बिनि माखासे दफाफोरखौ जोङो मावफुंनांगौ बिनि थाखायनो जोंहा सासे माने MP क'क्राझाराव जोंहा सासे जोंनिनो बर'नि बिजाथि जोङो मोनदों बिथांखौ देरहाहोहरनांगौ दा बेफोर गासै माने इसुखौ जोंनि सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनांगौनि सार्थआव जिहेतु माने NDAनि सत्रसायाव बिथांमोननि गुडविलाव जोङो दिनै मोनसे सुक्तिखौ खालामनो हादों आरो बिनि गेजेरजों माखासे मानि दफाखौ जों मोनबोदों बैफोर दफाफोरखौ आखरे आखरे मावफुंनांगौनि थाखाय जोङो बर' रायजो राजाफ्रा भट होनो थाखाय आवगायदों बेयाव नोंथाङा गुलुं गुजुं मोनसे थासारि खालामना होनो बेयाव दा नाजा आरो बेबायदि बाथ्राफोरखौ नोंथाङा गुदि खोथा खुनु हिस्ट्रिखौ मिथियालाबासिनो नंबां जाबां बाथ्राफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनाय
दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरिखौ सोंखारिनाय गाज्रि बाथ्रा बुंनाय बिनिफ्राय नोंथाङा गोजानाव थानांगौ। नोंथांनि केरेक्टार नोंथांनि गुतैखौ जों मोनथिगौ आरो बेफोर गासैखौ नोंथाङा आन्दोआव लाखिनानै सोरखौबा नों दुसि खालामनो नागिरनाया बे नोंथाङा भुल जादों। नोंथाङा बेखौ एसे मोजाङै बिजिरनानै नाय मानि थाखाय नोंथाङा बेबायदि अबस्थायाव दिनै थाफैनो गोनां जादों। दा बेफोर बाथ्राफोरखौ नोंथाङा गावखौनो एसे सुद्राय गावखौनो नों थिग खालामनानै ला। दा बेखिनिखौनो बुंबाय। फैबाय थानाय समाव जाहाथे नोंथांनिफ्राय बेबायदि आरो गाज्रि राव दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनाय मानाय बेफोर बाथ्राफोरखौ जाहाथे जों खोनाफिना बेखौनो जों मिजिंथिदों। आरो नोंथाङा जि गावनि जिउनि थाखाय जिउखौ दानांगौनि थाखाय नोंथाङा जि खालामनो नागिरदों नोंथाङा मावलां, खिन्थु बेबायदि जाथि आरो माने जातीय आफादफोरखौ नों मिसलिड खालामनायनिफ्राय नोंथाङा गोजानाव थानांगौ। दा दिनै माने बिथांमोना बुंदों माने डेभेलप दा दिनै डेभेलपमेन्टआ बेसेबांथो जाखो फालाय? सोर बेसेबां डेभेलप खालामदों? थिखा मावनो मोननांगौनो। BPFनो दायो थिखा मावनो मोननांगौनि थाखाय माने दुर्गा दास बर'नो भट होनांगौ बर'फ्रा। दा सोरबाया थिखा मावनो थाखाय माने भट होगोन नामा? दा बेफोर बाथ्राफ्राथ' बेसेबां जुक्ति दं? दा थिखा मावनोसो बिथांमोना आवगायबोदों। दा अब्ला रायजो राजाफ्राबो मिथिगौ जे नोंथांमोना मा उद्देश्य मानि थाखाय बेयाव नांथाबनानै दोङो, थाखा फैसा लानानै माबायदि खालामबाय थादों। दा बेफोरबायदि नोंथाङा आं दहायबो बुंबाय, फिन खनसे बुंबावगोन जे बर' रायजो राजाफ्रा अकल थिखा मावनो डेभेलपमेन्टखौ आन्था नायनानै मालाबाबो भट होबोआखै। बर' जाथिनि इसुफोरखौ समाधान खालामलांनांगौनि थाखाय एखेलगे डेभेलपमेन्टजों लोगोसे बर'नि जिथु माने इसुफोर बे इसुफोरखौ समाधान खालामनांगौनि थाखाय भट होबोदों। आरो बे बारावबो रायजो राजाफ्रा बे एखे खामानिखौनो मावगोन। थेंक इउ। दिलीप सयकियानिफ्राय दिनैसिमहालागै बेबायदि थाखा फैसा लानाय जुदि सोरबाया नुदोंब्ला बेखौ जोंनो दिन्थि। खुनु जोङो थाखा फैसा रावबो बेबायदि जोङो लायाखै। दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो सोरनिबा पकेट गरम खालामनो थाखाय मालाबाबो बिसायख'थियाव बाहागो लाबोआखै। जोंहा 2020 मायथाइनि सुक्ति खालामनायनि सिगांबो जोङो बाहागो लादों। माने जोंनि जि मोनसे आन्दलन, बे आन्दलना मोनसे फिनिशिं मोननांगौनि थाखाय, सुक्ति मोनसे जानांगौनि थाखाय जोङो बै समाव बिसायख'थियाव बाहागो लादों। आरो नैबे बाराव जोङो सानदोंमोन जे बिसायख'थिनिफ्राय जों एबाराव एसे जानगाराव थानानै माने बर' समाजनि थाखाय खामानि मावनो होननानै जों सानदोंमोन। नाथाय माखासे मानि सुक्तिनि दफाफोरा जिहेतु गेजेर ससेयावनो कभिडनि मोनसे थासारि थांबाय, जायनि गेजेरजों जोङो माने सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनो हानाय जायाखिसै। दा 1.5-2 बोसोर मोनसे समय मोन्दों। बिनि गेजेराव जिखिनि हायो बे 1.5-2 बोसोराव जोंनि सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनो नाजादों। आरो बिनिनो माखासेया मावजाबाय, माखासेया एसे आधुरा जानानै दङ, माखासेया दासिम दांजायाखै। दा बेफोर गासैखौबो मावफुंनांगौनि थाखाय जोङो देग्लाय NDA खौ सापर्ट खालामनाय जादों। आरो बिनि बादे थाखा फैसाजों खुनु बे कास्टम बसुमतारी फंबायमोन बायदि माने थाखा फैसाजों एग्रिमेन्ट जानानै फैनानै बेयाव माने जोंनि थासारिफोरखौ गुलुं गुजुं खालामनो नागिरनाय, सोरखौबा मिसलिड खालामनो नागिरनाय, बिनि खुनु इन्टेनसन दुलाराय बर' फरायसा आफादा गैया। जोंहा अकल माने मोनसे जोंनि जि मोनसे सुक्ति खालामबाय 5,000निख्रुइबो बांसिन मुंख्लंफोरनि थैनि बेसेनजों जि मोनसे दफाफोरखौ माखासे दफाफोरखौ जों मोनबोबाय, बै दफाफोरखौ जेरैखि जाया मावफुंनो नांगौ। बिनि थाखाय जोङो बिसायख'थियाव बाहागो लादों। बिनि सारा खुनु थाखा फैसानि जेबो रावजोंबो जेबो एग्रिमेन्ट गैया। आरो जुदि बेबायदि माबा मोनसे नुदोंब्ला माने प्रुफ सहकारे नोंथांमोना देखाय, बिनि माने खेंफोरथिखौ जों होनो थाखाय जों रेडि।